नों मा जादोंमोन मिथिया नों जेब्ला सैताना फैयो अब्लानो गावनो मिथिया नों बबे जायगानि नोंनि बिमा बिफानि नामा मा दं नोंनाव सोर सैताना फैयो मिथिया Mom? Jesus? Hallelujah. Jesus. Thank you to the bishop. Hallelujah. Jesus, may your continual because the time come nani, then is strong to be cool. Then is strong to be because that is you are being president. Come to me, hallelujah, Good jiwa bini saya good citani bini saya जोंनि सोरगोआव थानाय आफा
बे माबे बियो हा जिसु नों जिसुखौ सिनायना सिनाया हा सिनायो जिसुखौ नों अना अना अनो आं सिनाया बेखौ हा दैया मानो सिनाया बेखौलाय हा नों सोर बुं नों सोर बबेनिफ्राय फैदों नोंलाय हा नों सोर बुं नों सोर बुं नों सोर बुं Jesus, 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 Jesus. Pray to Lord, pray to Lord, pray to Lord, pray to Lord, pray to Lord. Jesus, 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 Jesus. Thank you to the priest of Carmel, or Jesus, in the junior, but the perfect support, and we could go come the pray to Lord, pray to Lord, pray to Lord, pray to Lord, pray to Lord. और जगनी सरकार थाने आपा Kulma Maria Kontam. Kulma Maria, Hinau Kunimara, Baknazara, Baknazara, all the time Maria is sending me Mazam from Hinau Kunimara, Baknazara, Baknazara, all the time Maria is sending me Mazam from Mana nangin nama? Ha? Nang bedi jana bisi kau jaka? Ha? Bisi kau jaka? Ini nukar sesuatu. Nang ma? Bima? Bisi kau jaka? दाखालि माबा सप्तानै जासिगोन आरोना सप्तानैयानो जाबाय गावसोर मिसनावसो दंहैयोमोन गुवाहाटि मिसनाव थायो गुवाहाटि मिसनाव सादाजोंनि गाज्रि आत्माया लिङोनो ओमफ्राय फिफा जानानै माने थांनाङा काउन्सिलिं लानांगोन बेखौ काउन्सिलिं हेल' रेनाहत काउन्सिलिं बोला बे नांगौ नोङो नोंजों सोर नुजाफैदों सोर लिंदों नोंखौलाय हा सिख्ला लोगोफोर नों सोरबा फासि नांनायनि जिउआव नोंनाव फैदों नामा नों मिथिया उनाव गाज्रि सोरबा सिख्ला लोगोफोर सोरबा फासि नांनायनि जिउआव फैगासिनो नोंनाव फासि नांनायनि सोरबा आत्माया नोंनाव फैदों नों बेखौ मिथिना मिथिया बे सोर बियो हा जिसुखौ नों अनना मोना हा नोंनि नामा मा नाम काबारे बुं नोंनि असे नामा मा नाम बुं बुं नोंनि नामा मा नाम बुं आं नोंनियाव फैनाया सोर नोंनि आत्मायाव फैनाया सोर सोरबा सिख्ला फैबाय थायो सोरबा सिख्ला फैबाय थायो माबायदि बे सिख्लालाय गुफुर ड्रेस गानो खानाय गोलाव नोंनाव बेबायदि फैबाय थानाया बेसे गोबाव जाखो सप्तासे बारबाय जेब्ला नोंनाव फैयो नों जेबो आन्दाज मोना गोजानसिम नोंखौ मा खालामनो नागिरो बेरायनो लांबाय थायो हा बेरायनो लांबाय थायो अबा बहा बेरायनो लोङो नोंखौलाय बे सिख्लालाय बे आत्माया बहा लांनो नागिरो बुंनाला लामाथिं बेरायनो लाङो जिसु बुं दे ओरै फै
가발을 지시구나. 아까 가면 돼. 지수, 지수봉. Giêsu, 가발을 본 지수봉. Giêsu, 가발을 본. Giêsu, 다섯 번 본이야. 지수봉. Giêsu, 가발을 Giêsu, 봉. Giêsu, 아 봉. Giêsu, 봉. Giêsu, 예수. Giêsu, 예수. Giêsu, 예수. 예수. 봉. Gata juni mete kon. Gata juni mete kon. Gata juni mete kon. Giêsu có vùng bài ta đấy, là mới ra muốn bài, hả? Nang mới ra muốn bài. Ham bài đi Giêsu cái. Hambai Giêsu, Ham bài cái thật chịu. Hambai Getatiu, Ham bài ai mà được. Hambai Aimara, Hallelujah. Alleluia, Hallelujah. Alleluia. Cái cho nên muốn bài. Giêsu mau là hay gì vậy á?